जोंहा गाबोननि जानो गोनां 19 नभेम्बर गाबोन जों माने महर आर्ट एन्टारटेनमेन्ट प्रडाक्शननिफ्राय गांसे सावथुन दिहुनदोंमोन जोङो। आंनि गोसो गोरबो नोंनिथिङै बुहुम बिखायाव सायख'यो नोंखौ अराय दोननो गावनि सेराव फैबाय नोंनि सेराव आं गोरबो बुंजासे अननाय लानानै नोंनि थाखाय जिउ मोनसेयाव अरायनि गाबोन फैबावनांगोन होनबा मोनाबिलियाव फैगोन दे इयाव एसे माबा स्पेस माबानो लानो हागोन ना? साबायखर बावग्रोनाय थाबाय। जोंहा गाबोननि जानो गोनां 19 नभेम्बर गाबोन जों माने महर आर्ट एन्टारटेनमेन्ट प्रडाक्शननिफ्राय गांसे सावथुन दिहुनदोंमोन जोङो। बे सावथुननि मुङानो जाहैबाय जावलिया। बे सावथुनखौ जों गाबोन अपेनिं बा प्रिमियार श' होनना बुङो, प्रिमियार श' जों खालामनाय जागोन। बेहाय जों दा खामानिखौ मावगासिनो दं आरो दा गाबोननि थाखाय। बेहाय गोबां आलासि नुजाथि फैगोन जोंहा बड' आर्टिस्ट एस'सिएसननिफ्राय माखासे दैदेनगिरिफोर दङ, बिबानगिरिफोर, बिथांमोना जोंखौ बोसोन होफैगोन, हेफाजाब होफैगोन बा बोरै जानांगौ, बोरै मा बर' सावथुनफ्रा बोरै मा बेनि बागैबो बिथांमोना बुंलांगोन गोबां। आरो गोबां फावखुंग्रिफोर फैगोन जोंहा बर' सावथुन मुलुगनिफ्राय, दाब दाब डिस्ट्रिक्टनिफ्राय आरोखि ना। बिथांमोना एक्टर एक्ट्रिसफ्रा जाहैबाय सोरां नार्जारि बिथां, जाखांफुनाय दा सोलिबाय थानाय एक्टर हिसाबै। आरो एक्ट्रिस हिसाबै दङ जोंहा जुलि
रांगावरानि बिथांजोमोन आरो एक्टर हिसाबै दंबावो राजिब आदामोन बिथांमोना आरो लकेलावथ' थाखाबायानो जोंनि मेन्देला सार फैला सार आरो बायदि बायदि आर्टिस्ट दंजोबो नामफोरखौ खारिलायथ'ला लकेलाव बेहाय जों सानसेल' जागोन गाबोन 5 रिंगानिफ्राय जों ओजोंहाय 9टाहालागै जों कालचारेल प्रग्राम लानाय जादों बेनिफ्राय जों फिल्मखौ श' खालामगोन आरोखि आरो गोसो गुदुं रायजो राजाफोरखौ हारिमु मोजां मोनग्रा कालचार सिबिग्रा हिसाबै जोंखौ हेफाजाब होफैगोन होननानै आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय जाबाय बेहाय स्क्रिप्ट राइटार हिसाबै जोंहा नेरसोन मोसाहारि बिथाङानो डाइरेक्सन खालामदोंबो आरो एक्टर मा बुंबावनो आंनो एक्टर मेन लिड लादों आरोखि ना मेन रलाव आरो एक्ट्रिस हिसाबै दङ जोंहा गरायसर बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय सपना बर' एक्ट्रिस बेहाय प्रडिउसारा जाहैबाय रातुल गयारि जोंनि बाक्सा सालबारि ओनसोलनिनो